स्निजिदाइनथि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लानानै डक्टर सांग्रां ब्रह्मआ गोलाव मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनै भारत हादरनि 79थि उदांस्रि सान। बे सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मनि बानजायनायाव मोनसे गोलाव मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारि जानानै थाङो। बे गोलाव मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला रुनिखाता गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै सान्तिपुर बेंटल आरो काजोलगावसिम जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे गोलाव मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव रुनिखाता ओनसोलनि लाइमोनफोरा खमैबो 150निबो बांसिन मटरसाइकेलजों बाहागो लायो। दिनैनि दिनाव 1947आव जोङो ब्रिटिशनि जेनाखि आइथिं सिङाव थानांनाय गादबनाय बिनि हेंथायै जुजिनानै दिनैनि सानाव जोङो उदांस्रि मोन्दों आरो बे उदांस्रि मोननायखौ जोङो सेलेब्रेट खालामनो थाखाय दिनै रुनिखाता ओनसोलनि चिरां ओनसोलनि गासैबो ओंखारबोदों आरो जोङो बे मेसेजखौ होनो थाखाय बे सेलेब्रेशननि जेनाखि मेसेज उदांस्रिनि जेनाखि मोनसे रंजानाय बे मेसेजखौ बयनोबो होनो थाखाय जोङो ज' ओंखारदों आरो जोङो इयुथआ हादोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय ज' खामानि मावनांगौ आरो जोङो ओंखारबोनानै बे हादोरखौ बे ओनसोलखौ जौगाखांहोनायाव बयबो बाहागो लानांगौ। मानो होनोबा इयुथ पावार अफ द भारत नेशन। माबायदि सेफ्टि मेजार्स लानानै बाइक रेलि खालामनो सानो? जोङो बयखौबो रिकुवेस्ट जाहाथे हेलमेटखौ गाननांगौ, रावबो जाहाथे अभारटेक खालामलाया, खोब आब्रुथिनि गेजेरजों ट्राफिकनि जेनाखि रुल्स एन्ड रेगुलेसन बिनि गेजेरजों सालायनो थाखाय आङो बयखौबो जोंनि यां जेनेरेसन जाय बिथांमोना दिनैनि बे रेलियाव बाहागो लादों आं बिथांमोनखौ गुरै खावलायदों। बबेनिफ्राय बबेसिम थांगोन सार? जोङो रुनिखातानिफ्राय जागायनानै सान्ति